हेलो लोगोफोर बरायबाय चेनेलाव बड' जब इनफ'आव आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजां दङ। एसएससि गोदान साख्रि जोबोर बुरजा भेकेन्सिस बेनो जाबाय सेन्ट्रेल साख्रि नोंथांमोना मोजां पस्टआव साख्रि मोनगोन। दा जोंनिया खालि स्टेटनि नागिरो बाट सेन्ट्रेलखौ बारा एसेबांनायखौ केयार लाया। थ' नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट गोदान भेकेन्सिस फैदों एसएससिनि आन्दाराव। दा बिनि अनलाइनाबो जागायबाय। दा जों गासैबो नटिसखौ नायगोन बेयाव क्लिक खालामनानै बेनो जाबाय कम्बाइन ग्रेजुवेट लेभेलाव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन। सोलिगासिनो लास्ट डेटआ 4 जुलाइसिम दङ आरो बे एग्जामा स्टेज 1 2 दङ। स्टेज 1आ आगस्टआव जागोन 13 निफ्राय 30 आगस्टसिम एन्ड स्टेज 2आ डिसेम्बराव जागोन। दा जोंनि बे पस्टआ मा दंमारो एबा बेसेबां दङ जों बेखौ माखासे डिटेल्सखौ नायगोन। लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव। बेफोर जाबाय गासैबो लेभेल 7 नोंथांमोननि भेकेन्सि दङ नै बेयाव मोजां पस्ट दङ। बेयाव जि पस्ट मोनदों बेनि गेजेराव बैसो दङ प्लास डिपार्टमेन्ट दङ बेखौ नायदो आरो 30 इयार्स नुदोंबा 5 बोसोर एबा 5 इयार्स जोंनि एसटिआ मोनो। थ' बेखायनो नोंथांमोना 35 इयार्स लागै एप्लाइ खालामनो हागोन। दा मोजां डिपार्टमेन्टआव कम्बाइन एग्जाम जानानै जेराव काट अफ थाङो बेयावनो नोंथाङा डिपार्टमेन्ट वाइसआव साख्रि मोनगोन। एग्जाम्पल आइबि दङ, बेनिफ्राय सिबिआइ दङ, बेनिफ्राय रेलवे दङ, बेनिफ्राय गोबां रोखोमनि बे पस्टार दङ। स' लेभेल 7 बिदिनो 6 दङ, 5 दङ, 4 सिम दङ। दा बेखौ जों मिन्थिबाय नैबेयाव नोंथांमोना मोनदों। स' दायो जों भेकेन्सि नायोबा अल इन्डिया भेकेन्सि गासै 14,582 दङ। बे मोनसे टेन्टेटिभ अके। अब्लाबो मा जायो मोनसे फिक्स फैबावगोन अफिसियेल नटिस आरो फाइनेल भेकेन्सि फैयोबा बारायखायो। थ' बियो खमाया बारायो इनक्रिज जाना फैयो। आं जेसेबांनो 5 इयार्सआव भिडिअ खालामबाय 5 इयार्सनिफ्रायनो बारायनायखौ नुनो मोनदों। थ' बेखायनो जायनोखि गोसो दङ एप्लाइ खालाम। स' बेयाव एप्लाइ खालामबा नोंथांमोननि माखासे क्राइटेरिया लाखिदों अके। एन्ड एग्जाम सेन्टारखौ टेनसन दाजाय। एग्जाम सेन्टारा आसामाव दङ, तेजपुर दङ, गुवाहाटि दङ, जरहाट दङ। नोंथांमोना डिब्रुगड़आवबो मोनगोन। जायफ्रा जेराव गोसो दं बेयावनो खालामनो हागोन। देन बेनिफ्राय नोंथांमोननि क्राइटेरिया फरायनाय जायखिजाया डिग्रि पासआनो खालामनो हायो बे पस्टआव। अब्ला जों नायनोसै बेनो जाबाय एग्जाम सेन्टारा 5 नाम्बाराव दङ। बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै लाबानो जाबाय। एग्जामखौ नायोबा गासै 200नि जागोन। साबजेक्ट वाइज बेयाव कुइसन दानगोननो 25टा कुइसन फैगोन मोनसे साबजेक्टनिफ्राय एन्ड बेनिफ्राय 1 घन्टा 1 आवारल' मोनगोन। नेगेटिभ दङ, हिन्दी इंलिसजोंल' लिरनो मोनगोन आरो नेगेटिभआ जाबाय 0.5 दङ अके। बे जाबाय स्टेज 1। दानिया स्टेज 2नि आन्दाराव सेक्सन वाइज दङ। स्टेज 2नि आन्दाराव सेक्सन वाइज नायोबा फार्स्टआव मेथ्स बेनिफ्राय रिजनिं दङ। देन बेयाव 30 कुइसन बा 60 कुइसन बेनिफ्राय गासै 180 नाम्बार। देन सेक्सन 1नि आन्दाराव आरोबाव बेनो जाबाय 2 घन्टा एग्जाम दङनो। बेनो जाबाय सेक्सन 2आव। सेक्सन 2आव 2 घन्टा एग्जामाव इंलिस कम्प्रिहेन्सननिफ्राय 45 कुइसन फैगोन एन्ड जिए दङ गासै 70 कुइसनाव गासै 210नि एग्जाम जागोन। देन बेनिफ्राय सेक्सन 3 दंबावो कम्पिउटार टेस्ट दङ, नलेज टेस्ट दङ 20 कुइसन फैगोन 60 नाम्बारनि 15 मिनिट्स बेयाव टाइम होनाय जादों आरो। देन सेक्सन 2 दंबावो बेनो जाबाय डाटा एन्ट्रि स्पिड टेस्ट दङ। माने डाटा एन्ट्रिबो दङ नोंथांमोना टेस्ट लानाय जागोन आरो अके। थ' बेखिनिखौ मोनथिबाय। देन पेपार 2आव जायनोखि बे साबजेक्टआव एप्लाइ खालामगोन नोंथांमोनखौसो लागोन बाखि पस्टआ बेयाव जेबो नङा। दानिया नैबे पस्टआव जायनोखि जुनियर स्टेटिस्टिकेल अफिसाराव खालामबा बेखिनि साबजेक्टआ थानांगोन। नोंथांमोना स्क्रिनशट खालामना ला। बे 8.1 and 2आव बे साबजेक्ट थानांगोन होमबासो नोंथांमोना बे पस्टनि लाइनाव एप्लाइ खालामनो हागोन। आरो जायफ्रा बेबादि क्वालिफिकेसन गैया बाखि गासैबो पस्टआव डिग्रि पासआनो खालामनो हागोन। अनलि बाखि पस्टआव डिग्रि पासआनो खालामनो हायो। बेबादि एक्सट्रा साबजेक्ट नाङा। दा बेखायनो जायफ्रानोखि गोसो दङ नोंथांमोना बे पस्टआव एप्लाइ खालामदो। अनलाइन सोलिगासिनो दङ। एग्जाम फिस जोंनि एसटिआ नाङा ओरैनो खालामनो हागोन बाट गुबुन कास्टआ बेयाव नांगोन आरो अके। दा बेखिनियानो लेटेस्ट आपडेटआ। आरो मोनसे बाथ्रा जायनोखि रिजाल्ट मोनाखै 1 आगस्टनि सिगां मोनोबा नोंथांमोनाबो बेयाव स' एग्जामखौ होनो हागोन एबा एप्लाइ खालामनो हागोन। जायफ्रा पार्सुइं इयार एबा एपियार जागासिनो एग्जाम होखांबाय थ' नोंथांमोनाबो जुदि रिजाल्टआ 1 आगस्टनि सिगां फैयोबा नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन।